खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय गावनि बिसि आरो फिसाजोखौ खास्रि बिस्रि बुथारनानै गावबो फासि लाना थैबाय बे जाथाया गुवाहाटी बामुनि मेदाम रेलवे कल'नियाव जानाय जाथाय बिसिनि मुङा जुलि डेका फिसाजोनि मुङा रितिका डेका आरो हौवानि मुङा लहित ठाकुरिया होनना सिनायथिनाय जादों मोनथिनाय बादिब्ला बिसि जुलि डेकाया लहितजों नैथि बारनि थाखाय हाबा जादोंमोन गावनि असे फिसाजोखौ लाफानानै लहितजों रायजो जानो सानदोंमोन रुजुरुमुयै जुलिया रेलवे बिफानाव साख्रि मावोमोन बामुनि मेदामनि रेलवे कल'नि रेलवे क्वार्टाराव थायोमोन मोनथिनाय बादिब्ला लहित ठाकुरिया दानथामनि सिगांसो जोबथेसालिनिफ्राय उदां जादोंमोन पस्क' केसआव जेल जानांदोंमोन पुलिसनि रिपर्ट बादिब्ला लहितआ बिसि जुलि आरो फिसाजो रितिकाखौ थांनाय 11 फेब्रुवारि हरनि समाव खास्रि बिस्रि बुनानै फासि होनानै बुथारदों आरो जोबथायाव गावबो फासि नांनानै जिउ फोजोबना लादों होनना मोनथिनो मोन्दों बिजनीनि मालिपाड़ायाव सरब स्थिति प्रसार संसदनि मागो पूर्णिमा फोरबो फालिनायाव बाहागो लाहैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे फोरबोआव बाहागो लानानै गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंदों सरब स्थिति प्रसार संसद सिबियारिफोरनि थाखाय 100था थानसालि लुनो थाखाय आसामनि सीएमआ बिथोन होबाय आरो आद्रा थानाय 100था थानसालिखौ बिटिआर सरकारनिफ्राय होनो आवगायगासिनो दं होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ जायफोर दैदेनगिरिफोरा बर' रावखौनो फार्स्ट टारगेट लानानै खामानिखौ मावदोंमोन बिथांमोनखौ साबायखर होदों सीएम प्रमद बर'आ भारताव रोजानिख्रुइ बांसिन रावारि मानसिफोर दं नाथाय बर' रावादि 8थि सेड्युलआव हाबनानै फारिलाइ 22आव जायगा मोनदों बेयो जोबोर गोग्गाथाव बाथ्रा बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर लिरगिरिफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि आर'जलाइ होनो हासिगोन होननानै हाग्रामा महिलारिया फोसावना होनायनि उनावनो गोबां बियाबनिफ्राय आर'जलाइ गथायनायखौ नुनो मोन्दों फकिराग्राम बियाबनि बिजाथि जानो हास्थायनानै फकिराग्राम BPF ब्लक कमिटिनि आफादगिरि एजामुल हकआ मैया क'क्राझाराव BPF दोलोनि गाहाय मावखुलियाव थांनानै बिजाथिनि आर'जलाइखौ गथायो सासे उन्दै हिन्जावसाखौ क'क्राझारनिफ्राय लांखारनायनि उनाव बिहाराव रैखा खालामनो हादों होनना मिथिनो मोन्दों मोनथिनाय बादिब्ला सासे उन्दै हिन्जावसाखौ क'क्राझार जिल्लानि काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय मालिकपारानिफ्राय बिहाराव लांखारदों होनना मिथिनो मोन्दों बे लांखारग्रा गुबै दायनिगिरिया धुबुरी जिल्लानि आजिमुल हक होनना मिथिनाय जादों गोमानाय जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा काजिगाव पुलिस थानायाव एफआइआर होनानै केस रेजिस्टार जानायनि उनाव पुलिसआ संदाननायनि गेजेरजों लांखारजानाय हिन्जावसाखौ रैखा खालामनो हादों आरो दायनिगिरिखौबो खानो हादों आथिखालाव BPF दोलोखौ नागारना थांनाय चन्दन आरो खाम्फा बरगयारिनि UPPLआव मासि मोननाय मोनिखौ लानानै राजखान्थिगिरिफोरा बायदि रोखोमनि बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनगासिनो बे बाराव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों आं प्रमद बर'खौ फन खालामनानै सोंहरदोंमोन चन्दन आरो खाम्फाखौ माबे मासियाव दोनखो प्रमद बर'आ बुंहरनाय बादिब्ला चन्दन आरो खाम्फानि थाखाय खालि पस्ट गैथ'वा बेखायनो गावबुरानि पस्टआवसो दोननाय जादों गावबुरानि पस्टआव थानानै मानसि बुथुमनाय खामानिखौसो मावनांगासिनो चन्दन आरो खाम्फाया बेनिखायनो सानफ्रोमबो बबेयाव मोनगोन बबेयाव मोना मानसि बुथुमनानै UPPLआव लांगासिनो चन्दन आरो खाम्फाया बिटिसिखौ माबोरै बासायनो हागोन बेनि खामानिखौ जों BPFआ मावगासिनो नाथाय UPPLआव थांनानै मानसि बुथुमनायसो खामानि मावगासिनो चन्दन आरो खाम्फाया होननानै बुंदों हाग्रामा महिलारि 5 बोसोर जानोसै BPFआ सरकाराव गैला अब्लाबो दोलै नोगोरै खौसेयै दं खाम्फा बरगयारिया BPFखौ नागारनानै थांब्लाबो जों BPFआवनो खौसेयै दं सासे सानै थांनो हागौ नाथाय हाजार हाजार दायो BPFआव फैफिनदों उदालगुरियाव रिहना गेलेगोनखाय आइजो माहारिया दले बले गोजोननाय आरो रंजानाय मोन्दों खाम्फाया थांबानोदि जों खिबु खिबु थांफागोन बे नङा सापर्ट मानो होनब्ला आरो जोंनि बे उदालगुरियावथ' ओरैबायदि दायो जोंनि BPF सरकारा दायो रिहन सार जितु फैफिनगोन एवखाय गेलेगोन गावनो गेलेगोन एवखायनो जोंनिया ओरैबायदि रंजानाय मोन्दों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाय मानसिफोरानो सिगाङाव माबायदि खस्थ'आव दङमोन बेफोरो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ BPF सरकारावसो मोजांसिनमोन जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोन्दोंमोन दायोथ' जोङो UPPL सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बहुत रायजो राजाफोरानो
गाबदों दुखु मोनदों दायो न'खर न'खरबो साख्रि होगोन होननायाबो माहाथो मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय साख्रि होगोन होननाय न'खर न'खर बेफोरबो गैया आरो प्रमद बर' सारा बुंदोंमोन आगोलाव आबसु आन्दलन खालामनाय टाइमाव आङो मासि लुगैनानै गादि लुगैनानै आङो आन्दलन खालामाखै जुदि आङो मासि लुगैनानै जुदि आन्दलन खालामदोंबा आंखौ आंनि आइ आफा आबौ आबै गामियाव आंनि गामियाव सौरागुरि ना मा गामि बेयाव थांनानै सोंहैथां आङो मासि जिरायनो थाखाय गादि जिरायनो थाखाय आङो आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननानै बुंदोंमोन नाथाय दायो मानो गादि जिरायखो दायो जोंनि प्रमद बर' सारखौबो आङो बुंदों दि जोंनि BPF सरकारा हायफिनगोन आरो दायो जितु खाम्फा सारा जितु UPPL खौ मोजां होननानै थांफिनदों होमबा सिगाङाव जोंनि BPF खौ मा होननानै बुंदोंमोन मोजां होनना बुंदोंमोन BPF आवनो बियो फेस भेलु बनायना लाबाय हा गावनि माबाखौ फिल बनायना लाबाय बियो हा गावखौ मारैहाय दायो गोजौनि मानसि बनायनानै मारैहाय लाखो जोंनि BPF निफ्रायनोथ' बनायदोंना फेस भेलु हा दायो फेस भेलु बनायखांनानै खाम्फा होननानै मारैहाय सिनाय मोनखो बेखौलाय BPF नि जुगिदिसो सिनाय मोनदोंना BPF नि जुगिदि सिनाय मोनखांनानै दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो BPF खौ नागारनानै UPPL आव थांबाय बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो जोंनि BPF आनो मोजांमोन होननानै फैफिननो गोनां जानो हायगोन आं बेसांखिनि बुंनानै खोनानो मोनदों दिनै बिथाङा थांदों सहय नाथाय गोबां माने बेले बेजे खोथा सोमजिदों बिथाङा बेयाव थांनानै मासिगिरि हिसाबै डिप्युटि चिफ पस्टखौ मोनगोन ना बिथाङा थांदों होनना जों खोनानो मोनदों होमबा थारैनो बिथाङा बे डिप्युटि चिफखौ मोननो हागोन नामा बेयो UPPL आव मोनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय बियो देरहानानै खिन्थिलाय जुदि देरहानानै खिन्थिनो हायोब्ला जोंबो मानिगोन मारैहाय देरहानो बेलाय हा खै बोसोर जिखिखो बेलाय खनसेल'सो जिखिनानै देखायनो हादों दा आरो देखायनानै दिन्थिलाय दायो जिखिनानै देखायलाय जिखिग्रोनानै होमबासो जोंफोरबो बेखौ बिलिभ खालामगोन आरो फैफिनखानांगोन बियो 100% जोङो बुंखादों पस्टायनांगोन थाइजौ गोखैखौलाय खैबार फाननोलै बियो थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो थगायनानै बिथाङा बुंदोंमोन गोबां खोथा BPF आव थानाय समाव गोबां UPPL खौ सोंखारिबाय थादोंमोन बिथाङा बुंदों BPF सरकार बायदि मजबुत सरकार गैया आरो BPF सरकार थायोब्ला थारैनो बर' हारिया जौगागोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनै नुनो मोनदों बिथाङा सासे BPF नि गेजेराव गासैखौबो माने दुखु होना गालांबाय बेनि बेलायाव मा फोरमायनो सानो दुखु माने दुखुथ' जायाखै जोंनिया हो बे खाम्फा सार थांबाय होनबानो दि जों दुखु जागोन बे नङा दुखु जायाखै जोंफ्रा रावबो दुखु जायाखै मानो होनबा बियो गावनि उदैनि थाखाय उखैदों खोमा माबा मोनसे उखैदों बेयावखाय थांदों आरो लुबैबावदों जि दङमोन बेसाङा थोआखै बिनिफ्राय आरो बांसिन लुगैबावदों बेयावखाय बे खाम्फा सार थांबालाय मा जानो आरो हाजारजन पाब्लिकआ फैदोंना लिडार मानसि थांबानो दि पाब्लिकआ दि बिदों खिबु थांफागोन बे नङाथ' बे कुटु होनबानो दि थांफागोन बे नङा रायजो राजाफोराबो मिथिगौ नङा दिनै मा मावदों मा मावाखै UPPL आ मिथिदोंथ' BPF पार्टियासो माबायदि मावदोंमोन आरो UPPL आ मा मावदों दायो बेखौ मिथिदोंना दायो बेखायनो जोंफोर BPF आ निरा नङा जोङो स्ट्रङैनो दङ ओरैबायदि फैबाय थानाय इलेक्सनाव BPF पार्टियानो सरकार दाफिनगोन बेखौ जों 100% आखा दङ सोंथि खालामबावो दायो गासैबो पाब्लिकफ्रा माखासे जिखिनि खोथा होदोंमोन खोथाखौ जाफुंसारनो हायैयाव UPPL नि सोदोब फरायखाङोब्ला दुखु मोननाय फोरमायो रागा जोंनाय फोरमायो दा थिग बेबायदि बेलायै दिनै लिडारासो थांदों जानो हागौ खिन्थु पाब्लिकफ्रा दिनै माखासे कनफिउसनाव थाबाय थादों दिनै BPF आवनो होफिनसै नामा बेबायदि खोथाया फैबाय थादों बेनि बेलायाव मा बुङो BPF आ 100% फैफिनखागोन बेयावखायनो रायजो राजाफोरा मिथिखादों दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला दायो बे रायजो राजाफोरा दानि जितु देरफुनाय मानसिफोराबो दायो सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो BPF पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोर इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो UPPL खौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साखरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव BPF सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो UPPL सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो BPF सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आखा खालामदों